मालिक नोंना मोखाङा आंजों एखेलै जोगोनार साइज होनो नोंखौ एखायनो मानसिफोरा आंखौनो संदो नोङो मिथिबाय थैस मालालाय जोगोनार साइज जालायखो आंलाय मालिक आंखौनो संफादो बे सना जोगोनारजों जा समायो आंखौ ना मालिक हेद मालिक बे बुंनायखौ मानिथारनाङाथाय खिन्थु नोंसोरबायदि हारा गैयि सयाबिनजों समायालै आं मिथिबाय बे हारा गोनां अमा बेदर बयलार बेदर दाउ बेदर बेफोरजोंसो समायो आं थै बाद हो मालिक बे साला मोनसे गैयाबा मोनसे गोथाव जाया मोनसे गैयाबा मोनसे गोथाव जाया बे फाग्ला फाग्लिफोरखौ सोरबा सङो नालाय आंखौनो सं बेसे हिट जायो साला मुलि बाहायो मा बाहायबावसोलै मालिक आं होख्लाय मालिक बे बिस्कुटखौलाय मा खिमिना लाबाय थाखोब्रा नोंलाय दा